Hello guys, welcome back to my channel. आसा खालामो रायजो नोंथांमोना मोजाङै दङ। दा आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय। फैदो दाना बिदिबा। आं दायो जोंनि बिबार बागानखौ देखायनो सानदों। नैबे जाहैबाय जोंनि अशक फुल। आंनि खिथाबावदो। नैबे जाहैबाय हाजो फुल आरो नैबेबो आरो अशक फुल आरो फैबावदो। ओमफ्राय नै बिफांखौ आं मिथिया नाथाय बिराद जोबोद गोजौ। ओमफ्राय नैबे गासिबो मोजां बिराद समायनाजोब। आरो एबार आङो जोंनि गय बिफांखौ देखायगोन। गय बिफां बागानखौ फैदो दाना बिदिनो नै गय बिफांखौ नायदो। मोजाङै क्लियार देखायजोब। नैबेसोर गासिबो गय बिफांजोब। दा आङो जोंनि थालिर फिथाइखौ नायनो बैनो दाथ' फिनदारबाव। दा आङो दुब्लिखौ देखायनो नागिरदों। दा फैफाबावदो आरोबाव। दा नैबे हाया जोबोद सख्लायबाय। बेजों दै बोहैबोयो। दैज्लां बोथोरबाथाय बेजों दै बोहैबोगोन। जोबोद बियो हाजो बादिथार। नायदो नैबेखौ नायदो देखायदो नै। हाजो बादि बियो सरख्लायख्लायनो। दा नायलांबाय थाबानो जाबाय। नै बिसोरो जाहैबाय जोंनि औवासुंजोब। बिसोर गासिबो जेसेबां नुदोंना बिसोर औवासुंजोब। ओमफ्राय बैयो जोंनिनो औवासुं बैबो। दा फैफाबावदो। दा नायदो नै जोबोद सायाथार। नैबेबो खोलो खोलो बार फैयो। आरो नै बैखौ नाहरनाय आरो बैयो जोंनि समायना रमायना दुब्लिजों नाहरदो। ओमफ्राय बै हाग्रा नुदोंना बियो रायजोनि बिफांफोर दं बाहाय। दायो बाहाय जेबो बिफां लाइफां दानबाय थ'थ'वाखै। दायो आङो दुब्लियाव थांनो नागिरदोंमोन आरो आं दुब्लियाव थांनो नागिरनाया जोबोद सान्दुं गोसाखाय ओंखायनो आं थांफिनासै। दा आङो जोंनि हाग्रा एवग्राफोरखौ आङो देखायनोसै। दा सफैदो। दा नै जोबोद खोलो खोलो बार फैगासिनो दङ। अखाथ' दा गैथ'वा। जोंहाबो गय फोरानदों। जोबोद सुथार। दा नै औवासुंफ्रा नै बिथिं देखायहरदो नै। हाजो बादि औवासुं बियो हाजोनि बादि औवासुं जाहैबाय बियो। सख्लायख्लाय माथो। नोंथांमोना नैबेखौ मोजाङै नायफिनबा बेखौ हाजो बादि नुगोन। माने बे हाजो नङा। बेयो हाया एसे गुगाजोबनानैसो बियो बे सख्लायख्लाय जादों। दा थौदो आंनि खिथु। नै हाग्रा संग्राफ्रा ओइलाय हाग्रा संग्राफ्रा। ओइलाय हाग्रा संग्राफ्रा बैसोरनो दा संगासिनो दङ। आं दायो देखायथ'ला। आङो नेक्स्ट भिडिअ'आव बिसोरो दानो हाग्रा संगाथ'वा। एबार नेक्स्ट भिडिअ'आवसो आङो बिसोरखौ देखायगोन। आं भिडिअ'खौबो बांद्राय गोलावनो खालामस'ना नालाय आं सर्ट खालामबावसै। नायफिनबावदो एसे। दा नायबावदो नै जोंनि गय फुलि फिसा फिसा गायनायखौ नै नायदो नै नैबेखौ नोंथांमोना नायदो। बागाना थारमाने जोंना बागाना जोबोद गुवारथार। दा थफिनदो आंजों। दा नैबेहायबो थालिर बिफां दंबावो आरोबाव नैबेहायबो। दा नैबेयो जाहैबाय लेसु बिफां। बै गोजौआवसो थायदों। ओंखायनो देग्लायबो खनसेबो मोनजाफेराखै जोङो। गोजौआवसो थायो नालाय जोङो ओंखायनो जोङो दाबो खनसेबो मोनजाफेराखै जों नैबे लिसु बिफांखौ। ओमफ्राय नैबे बिफां नुदोंना नै बिफाङा थाइजौ बिफां। दा बे ओरैनो सिरिया गारलागासिनो दं। आं देखायफैनो फै देखायनो। नैबे रायजोनि दंफां मोननाय नैबेयो। दा नै थाइजौआ खावसे सिरि गारनाय दं। नै थाइजौखौ नायदो। दे खावसे गेसाव दं नाथाय गेसावसो बांसिन सिरि गारगासिनो दं। दा जोङो बेखौ नेक्स्ट भिडिअ'आव थाइजौ आसार बानायनाय जोङो बेखौ देखायगोन। दा फैफिनदो। बै जाहैबाय जोंनि मोसौ गलि।